लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय स' जों दिनै क'क्राझाराव थांनायदों आरोना बेखौनो नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर सफैबाय जोंहा न'रावबो गैया ओमफ्राय बाबाल' दङ मामिबो गैया आबौबो गैया ओमफ्राय नानिबो दंमोन ना जोंना न'आव नानियाबो बल खेला जानायावसो मोसानो थांदों ओमफ्राय मामियाबो टाउनाव थांदोंनो दा मोनायावसो ज' लोगो मोनलायजोबसिगोन। नोंबो जानो जादो बोराय गस्लाया मैला जायो। अबाव थांनो नागिरदों नोंसोरो? रागा जोंनायनि अबाव थांनो नागिरदों नोंसोरो? अबाव थाङो? औ ओरै थांनो खिथालाय बैयाव खिथालाय मानसिफोर नुगोनथ' नोंखौ नुयो। अबाव थांनो नागिरदों खिथाहरदो। औ स्टुडिय'आव बल खेला नायनोसै बल खेला नायनो नागिरदोंलै बे नों हेबनाय आबौ नों हेबनाय गासिबो जि खस्थ' जि खस्थ' जायोना बेखौ हेबनायाव आबौ गासिबो नों हेबनाय दा हेबजोबो बेखौ हेबनायाव बेसे खस्थ' जायो? आखाइ सायो आखाइ सायो बेखौ गोसोनो जि खस्थ' हेबो लोगोफोर बेखौ ओमफ्राय बेखौ सोरबा लाङोबा हरोबो आरो फानहरो आरो बेखौ ओमफ्राय मानसिफ्रा दामखौनो होनो नागिरा माने एकदम गुनाबो बायनांगौ जायो औवाखौबो बायनांगौ जायो आरो आखाइनि खरसबो ना लोगोफोर ओमफ्राय जि खस्थ' आरो ओमफ्राय बेसेबां मोनो आरो बेखौ फानबा 150 गाहाम मोनो सोरबा 100ल' होलांबावो ओमफ्राय सोरबा 150 गाहाम होयो सोरबा 200 बिदिल' होयो आरो ओमफ्राय बारा दाम नङा ओमफ्राय नैबेखौ संग्राय होनो बेखौ संग्राय बेखौ माइरं माइ इदि जावो आरो ओमफ्राय दामा बेना बांसिन नामा आबौ बेसेबां 250 बावनो 250 लोगोफोर 250 ओमफ्रायो बिदिनो बाजारफ्रावबा 300फोर लायो खोमा 300 350 ना बोराय ओमफ्राय आबौआ बेखौ 200 250निनो हरोनो सोरबा नोंसोरनोबो नांगौबा बिहरनो हागोन मोजां हेबदोंथ' नै हेबदों आहा लांसै बेखौ आहा लांसै नै बेखौ मा होनो आबै दांगि होनो मैगं सुग्रा आबै दांगि होनो बे आबौनि रावाव आबै दांगि बेहालाय बेबो आबै दांगि नै बिराद खस्थ' बेखौ औवाखौ सैनांगौ बै नै सैनाया औवा सैनाया नै बेलाय लोगोफोर बिदि हेबनानै गोबा स्लिम हेबनानै लाथुमनानै हेबो आरो आबौआ ओमफ्राय सोर लाङो सोर बियो ओमफ्राय हरो आबौआ खम दामावनो मोनो खम दामावनो हरो आबौआ बिदिनो हाथाय बाजाराव फानहैया नालाय न'आवनो सोरबा सोरबा मिन्थिनानै लांफैयो आरो बिदिनो मेरला हेबख'नोसो हायानो मानसिफ्रा बिनायानो एभेलेबेल दङ ओमफ्राय हारसिं नालाय एखमबा हेबबाय एखमबा दसे रेस्ट लाबाय एकदम गोदोना खारखङानो सैनायानो साजोबलायोनो बेना ना खस्थ'थार ना बेखौनो मानसिफ्रा बुजिया
संग्रायना बे संग्रायना सानदांगा ना सान्द्रि? संग्राय जालांबाय संग्राय। बेयो संग्रायनि थाखाय हेबदों लोगोफोर। दिखाना पड़ेगा